जिर' जागोन नोंनि मान सन्मान बरबाद जागोन माब्रै जागोन जेन' रावबो खैफोदाव गोलैनाङा स' बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों बर' रावजों खुलुमबाय नोंथांमोनखौ बे आंनि Btrinfostudio इउटुब चेनेलाव दिनै मोनसे गोदान टपिक लानानै आं दिनै फैलायबाय स' नोंथांमोना बयनावबो आखायावथ' एन्ड्रइड मबाइल दं नङा होमबा एन्ड्रइड फन दङ आरो नोंथांमोना मा खालामो फन पे बाहायो गुगल पे बाहायो UPI बाहायो निश्चय बाहायो नङा होमबा आरो नोंसोर मा बाहायो ससियेल मिडिया बाहायो फेसबुक बाहायो WhatsApp बाहायो YouTube बाहायो टुइटार बाहायो इन्स्टाग्राम बाहायो टेलिग्राम बाहायो नङा होमबा निश्चय बाहायो अब्ला दिनै नोंसोर बाहायनायनि गेजेराव नोंसोरा मा एक्सपिरियेन्स दं मा नोंखौ सोरबा लुथिनो नागिराखैथ' फेसबुक बाहायनानै फेसबुकनि गेजेरजों नोंखौ सोरबा लुथिनो नागिराखैथ' इउटुबनि गेजेरजों WhatsAppनि गेजेरजों टेलिग्रामनि गेजेरजों इन्स्टाग्रामनि गेजेरजों नोंखौ सोरबा बा टुइटारनि गेजेरजों नोंखौ सोरबा सोबख'नो नागिराखैथ' हुसियार थाम्बनेलखौ जाय नायनो रोंदों बिथांमोना मोनथिखादों जे दासान्दि ससियेल मिडियायाव रानिं सोलिगासिनो दङ बे जाहैबाय मा ट्रेन्डिं टपिक दे बियो सोलिबाय थानाय मोनसे इस्यु जे मा नाट्राज पेन्सिल कम्पानिनिफ्राय दिनै पेन्सिलनि मोनसे नोंखौ न'आवनो पेन्सिल हरगोन बेखौ नोङो पेकिं खालामनानै हरफिननांगौ मोनसे बक्सआव पेकिं खालामनो हायोबा बाहाय माबा मोनगोन जाहैबाय आरोना 20 थाखा खरि मोनगोन ओमफ्राय फार्स्टआव नोंनो सप्ता खनसेनि पेन्सिल हरग्रोगोन बेखौ नोङो हायोबा आरो फिन गोदान पेन्सिल हरबावगोन बेबायदि होननानै दिनै फेसबुक ससियेल मिडियायाव बाहाय सोलिगासिनो दं दै हुसियार जिर' जागोन नोंनि मान सन्मान बरबाद जागोन माब्रै जागोन जोबजासे नाय भिडिअखौ आथुर जानो नाङा माबा मोनसे गियान मोनथिनांगौबा नों 5-10 मिनिटखौ मानो होनो हाया होनांगोन नङाबा नोंनि बिदा नोंनि फंबाय नोंनि बिमा बिफा नोंनि सोरबायाबाबो सोबखौ जाजोबगोन बेनि सायाव जों साबधान जायाबा मा दाना दहाय होनदों आङो नाट्राज पेन्सिल कम्पानि नोंथांमोना मिथिगौ अबेबा मोनसे गिदिर कम्पानिया प्रडाक्सन खालामनायनि उनावहाय पेन्सिलखौ दिहुनखांजोबखांनायनि उनाव अनलि पेकिंनि थाखायल' इसिबां दाब जायगा गोजान गोजान फैनानै गारि भारा गारनानै थाव भारा गारनानै नोंनि न'आव पेन्सिलखौ होफैगोन नामा ओमफ्राय बेखौ नों पेकिं खालामखांनायनि उनावहाय बे पेन्सिलखौ लानानै नोंनिफ्राय थांफिनगोन नामा बिसोरो हा मा फोथायगोन नोंसोरो भुलाव दा फोथाय दिनै गोबां इउटुबाव भिडिअ खालामबाय बेनि सायाव माब्रै दाना आं दिनै जोंनि बर' फिसाफ्रा जेन' रावबो जोंनि बर' बिनानाव बिदा फंबाय बिब' बिबाजै आनै आमाइमोना जेन' रावबो खैफोदाव गोलैनाङा स' बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों बर' रावजों मोनथिबाय दा माब्रै होनना बुङोबा आंनावबो फैदों आंनि WhatsAppआव मेसेज फैदों ओमफ्राय बिसोर अडिअ मोनसे हरफायो अडिअआव बिसोर बुंहरगोन मा बुंगोन दा खिथागोन आं स्पस्ट नोंसिनो खिथागोन नायदों हुसियार जा बेखौल' सान दे इसिबां थाखा गारनानै नोंनो दिनै जेनेबा पेन्सिला अलरेडि जाखाबाय रंबो जाखाजोब्बाय ओमफ्राय नोंनो कभार होफैनानै बोरै पेन्सिलखौ होफैनो दों थाखा फैसा गारनानै नोंनो बोरै होफैनांगौ आमफ्राय नोंनो सोनानै नोंनो होलांबावगोनसो जाहैदों मा जाथावगौ बेथ' जाथावना नङाना मा ना फिसा कम्पानियाव मावग्रा मानसि मोना नामा दिनै बुहुद मानसि कम्पानियाव मावगासिनो दङ मानो थोआखै थाखो मावगासिनो दंना मानो बोरै नोंखौ न'आव बोरै होफैनांगौ गासिबो बेयो फल्सजोब आरो बेयो कम्पानिनि मानसि नङा कम्पानि मुं लाफानानै माखासे खाबु पलानफोर सोबख'नानै जाग्रा लुथिनानै जाग्रा मानसिफोरनि आखुसो बियो मिथिबायना दा जाथाया ओरैबायदि जादों आं खिथानोसै फिसा स्ट'रि दङ सासे सुबुङा बे जाहैबाय माने नोंथांमोननि हयथ' एरियायावबो जाबाय फिसा फिसौ बियो जाहैबाय मा WhatsAppआव मेसेज हरनाय लोगो लोगो बियो हरबाय औ आं मावगोन जाहैबाय अके मावगोन पेन्सिलनि डिकासन हरबाय भिडिअ क्लिप मोनसे हरबाय हो मारै सोनांगौ फोरोंहरबाय ओमफ्राय मोनसे सोनायनि उनाव बे पेकिं खालामनायनि उनावहाय पेकिंआव बेसेबां आं नोंसोरनो सिखायना होगासिनो दं बे पेकिंआव खालामखानायाव मोनसे पेकिंआव 20 थाखा खरि मोनगोन होमबा 50ता नों सानसेयाव हायोबा 2 सानजाबा बेसेबां जायो 1000 थाखा 1000 मोनगोन नों होमबा 100ता सोनो हायोबा 2000 मोनगोन माने 100 बारा सोनो हायोना सानसेयाव नोंखौ बेबायदि मोनसे लबिया फानाय ओमफ्राय नोंबो सानगोन औ आंथ' बिदि सोनो हागोन होनबा आं सानसेयावनो 2,500-3,000 खामायसिगोन नै जों बिदि सानफ्लांसै दाना नेगेटिभ सानफ्लांनोसै दाना ओमफ्राय दाना मा जाबाय नोंनियाव दाना बिसोर मा नोंनिथ' आइडि प्रुफ बानायनांगौ ना आइडि बानायनो थाखाय बिसोर मा बिहरगोन नोंखौ सेल्फि खेबनानै फट' बिहरगोन मोनसे फट' हरदो ओमफ्राय नोंनि आधार कार्ड पेन कार्ड जायखिजाया मोनसे एड्रेस प्रुफ थानाय डकुमेन्ट्सखौ खेबनानै हरदो WhatsAppआव हरजोबाबो खिन्थु दै WhatsAppआव बिसोर बिहरजोबसै ओमफ्राय दाना आइ कार्ड बानायनांगौ ओमफ्राय रेजिस्ट्रेसन फिसनि थाखाय नोंनाव फैसा बिहरगोन 620 थाखा खोनाखादोंना 620 थाखा नोंनाव फैसा बिहरसै बिसोरो दाना अके जाबाय दे नोङो आधार कार्डबो हरबाय पासवर्डबो हरबाय 620 थाखा नों फैसाबो फन पे खालामनानै हरबाय बिसोर गावसोरनि QR क'डखौ हरगोन आरो नोंखौ सोंखागोन जे नों गुगल पे बाहायो ना मा फन पे बाहायो ना UPI बाहायो ना मा दं
नों जुदि गुगल पे UPI जुदि फनपे बायोबा अके गावसोर दाना माबा QR क'डखौ हरनोसै आरो मा दाना QR क'डखौ हरदा नोङो बिजों स्केनिं खालामनानै नोंनि मानि फैसा ट्रेन्सफार जानोसै 620 थाखा बिनि उनाव नोंनो डुप्लिकेट मोनसे आइ कार्ड बानायना हरगोन ओमफ्राय दाना आइ कार्डनि गोजौआव बिसोर लिरगोन मा निड फर भेरिफिकेसन बिदि लिरगोन आरो दाना नोंनि दिनैसिम नोंनि आइथिया एक्सेप्ट जायाखै भेरिफिकेसन नांबावगौ दाना भेरिफिकेसन खालामनो थाखायबा बेसेबां फैसा नांबावगौनो 2100 फैसा हरबावनांगौ नोङो 2100 नै सिगाङाव बेसेबां बिदोंमोन 620 थाखाल' बिदोंमोन उनाव मा बिखौ दाना आइ कार्डनि भेरिफिकेसननि थाखायनो नोंनाव मा फैगोन बे भेरिफिकेसन जोबबासो नोंनाव माला फैगोन न'आव मिथिबायना बिथांमोननि बुंनायबा आरो दाना भेरिफिकेसन नों 2100 थाखा हरसै दाना नोंथ' 620 थाखा हरखाबायबा मा 2100खौबो हरनोसै नों हरगोन नामा बेथ' जाथावना नङा ओंखायनो आं बुंदों साबधान हुसियार जा दाना मा जाबाय बिनि उनाव दाना नोङो बिहरदो मानो आंखौ बिदि खालामदों मानो 2100 थाखा हरबावनांगौ 2100 फैसा गैया 2100 फैसा गैयाबाथ' आं जाला अके दे नों मानिबाय दाना 2100 थाखाखौ नोंनो फनपे हरबावबाय दाना बिनि उनाव नों बेनाव फन बुबाबो नांनाय नंला हो वाट्सएपखौ मेसेजखौ बे नायगोन नोंनि वाट्सएपआवनि जेनोखि माबा फन बियो थांखाया बिसिनाव फार्स्टआव हाबगोन उनाव हाबला बियो नों बुबाबो हाबहोनो हाखाला बेनि उनाव दाना नों बिसोर नांलायनोसै दाना नङा होमबा अब्ला बिसोर दुगा जाबावसै दाना मारै दुगा जागोन दाना हारे नों आंखौ मा खालामनो हानो मा खालामनो हायो खालाम दम नंबा खिन्थु आं नोंखौ खालामगोन आं नोंखौ भाइरेल खालामगोन आं नोंखौ नै पुलिस केस होनोसै नोंखौसो उल्था दम हरगोन बिसोरो माब्रै दम हरगोन दाना बोरै हरनो हागोन बेनो जाहैबाय मा नोंनि एड्रेसाथ' बेनाव सहैबायना नोंनि पेन कार्ड दि आधार कार्ड नों हरबाय बेनो बे एड्रेस प्रुफआथ' बेनाव डिटेल थाहैबायना बेजों लानानै आरो नोंनि पासपर्ट दङना बे पासपर्टखौ लानानै बे दाना नोंखौ केस होनोसै पुलिस केस होनोसै बुजिदों दा होमबा दाना नोंथ' गिगोन नङा होमबा नों जेसेबां फैसा बियो आंनिथ' फैसा हर 5000 दानो फैसा हर 10000 फैसा दानो हराबा नै नोंखौ नों हरगोनसैना दाना ओंखायनो बुहुलावबो बिदि बांद्राय लुबिया जों जानो नाङा बांद्राय जों ग्रिडि जासुलि आखु लुबैसुला आखु जों बिदि जानो नाङा लुबैसुला जानो नाङा बिदि मालाबाबो जाया फेस अनलाइननि बुस्थुखौ बिदिखौ दाफोथाय बे फोथायथाव नङा आरो बेल' नङा मेसेज हरबाय इथ' देरहाबाय माबा देरहाबाय हेनथेन देरहाबाय नोंनि बेंक एकाउन्टआ थैसै नोंनि एटिएमआ एक्सपायार जानोसै नों दानो आंनो माबा हर नोंनि फनाव अटिपि थांगासिनो दं बेबायदि होनग्राबो बिराद दङ स' हुसियार बेनि सायाव आं नोंसोर दिनै स्पस्ट बुंबाय अनलाइननि बुस्थु बिदिखौ दा गोजाव फेसबुकखौ बायदिसिना होलाबाय जब लकेसन नै बिदि जब ओंखारदों बिदि लकेसन नङा होमबा कल नाम्बार होलाबायना बिदियावबो दा खालामखा नों बिपद जागोन गथ' आं खाबाय ओंखायनो नोंसोरखौ आं दिनै खावलायबाय बिदिनि सायाव जों बांद्राय गोसो बायनाङा हयथ' नोङो बायाव नों हरफ्लांनानै बोरैबा जुदि नोंनि कन्टेक्टआव मोनबाय नोंजों गोदै रायलायना नोंखौ लेंहरबाय थागोन मागोन बिदि होगोन सुबिदा होगोन माबा होगोन होननानै नों बिपदआव गोलैबाय खिन्थु हिनजावानो जा आरो हौवायानो जा हिनजावाथ' साबसिनसो जाबावबाय बिसोरनो खिन्थु हौवाबाबो नों बिपद दं खिन्थु आं नोंसोर दिनै स्पस्ट बाथ्रा बुंबाय दिनैनि जुगाव बेबायदि गोबां खामानि मावनो जाग्रा मानसिफोर दंसै ओंखायनो जों बिराद हुसियार सोलिलांगोन ओंखायनो फेसबुकफोरखौ नायनांगौ नंनाया ओमफ्राय इउटुब माबा मोनसे मोनगोरोबाना माबा मोनसे कम्पानि जब बिदि मोनो नामा इउटुबाव सार्च खालामना नायगोर गुगलाव सार्च खालामना नायगोर माबा मोनसे सार्च खालामगोर बे बुस्थुआ बेसेबां सैथो बेसेबां माने फेक बिनि उनावसो खामानिखौ मावो आरो आं बेखिनिखौ दिनै नोंसोरनो खोथानानै बुंबाय स' दिनै भिडिअआ एसेखिनियानोसै लोगोफोर थेंक इउ